नै लोगोफोर जोंहा मुला गोरलैजों माइरं जोसाजों अमा बेदर गोरान एसे दं। दा जोङो बेखौनो संनो आखायाव लाबाय। नै लोगोफोर आं थाव सेरबाय। बेदराबो एसेल' मैयाबो जादों। बेखौ एखे जानो बायो, बेनिखायनो अमा बेदर गोरान एसे दंमोन नालाय। मुला एसे हानायखौ होनोसै। आङो दानिया दै गुदुं होनोसै। गोदौबा दा अन होनोसै। नै लोगोफोर आङो अनखौ गोरानैनो होला, आङो दैसो होनोसै। दै होनानै गलायनानै हरनोसै दा। बिदि गलायना होबा गथा जाया। दै गुसुआव गलायना होबा ओरैनो गोरान होबा गथा जायो। दा नै हरनोसै आङो लोगोफोर। आंना अनला ओंख्रिया गथा खायाखिसै, जि मोजां जाबाय। आं दा खारै होगोन, गोदौबावथोंसै। ओमफ्राय आं खारै होनोसै। लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबायानो। नायदो नै दुन्दिया सामब्राम बिलाइ बेयो टेस्टि जाबाय लोगोफोर आंना अनला ओंख्रिया। मोनबाय लोगोफोर आंना नै अनला ओंख्रिया। जों जासिगोन। नै लोगोफोर आङो एसे टेस्ट खालामनि माबायदि जाखो आंनि अनला ओंख्रिया। ओंख्रि गोरलै मोनजाखाबाय। गोजां बोथोरनि ओंख्रि बायदि बिराद गोथाव जाबाय लोगोफोर। फान्थाव सावबाय आङो नै लोगोफोर। फान्थाव बाथोन जानोसैलाय। फान्थाव बाथोन, दुन्दिया सामब्राम बिलाइ, ओमफ्राय फान्थाव थाइनै लाबाय नै। मोजांखाय लोगोफोर जानोसै जोंहा अनला, मुला, अमा बेदर गोरान, ओमफ्राय फान्थाव बाथोन, ओमफ्राय मुला मैद्रु भाजा। जों दानिया स्टार्ट खालामसै। बोरायाथ' होख्लायथारबायानो, गन्थं गोदोलायनाय जि जाखाबाय। मा जादों अनला ओंख्रिया? बिराद गोथावखा रायजोफोर। बे जानानैनो रायलायनो टाइम गैयानो। बिराद गोथावखाहाय अनलाया। बरिया। अमा बेदर गोरान।